लोगोफोरा नै फुङाव बिनजो खानानै लाबोदों बै फुङाव ओमफ्राय दा नै बेखौ खानोसै आरो फिथाइया नै बिफोर मानि थायो गाहाय गाहायावनो ओमफ्राय ना गोरान होनानै जानोसै आरो नायलाय गोरलै गोरलै ओमफ्राय बिबारा जा गिदिर गिदिरखा बेखौनो खानांगौ जायो नङाबा नै रागोन ना इन्टारेस्टखा माबा बोथिसे नि बारा मोनलायलायो एखमबा नै लायथो नै नै बेखौ खाजोबनांगौ नै बिदियावनो थाइजोबो नै जोलै नांगौबा लोगोफोर जोलैयाथ' दोनखाबाय ह बैसोर गिदिर गिदिरा थासिगोन आरो जोलै ओमफ्राय नै नायलाय नायलाय बिदि थायलाबायोलाय नै बिदिनो थायो नै बे गासिबो बिबार बारजोबगोन नै बिदिया हाला हाला नै लोगोफोर नायलाय जा इन्टारेस्टखा ओमफ्राय नै बिदि बिदि थाइजोबो नै ओमफ्राय नै बे राबायसोन्दां ए रायाखैहाय रानाय बायदि नुबाबो रायालाय नै राबाय बेखौ रानायखौ जोलै दोनसै ओमफ्राय आयौ बिदि गाखोनानैसो हाननांगौ जायो आरो नङाबा बिफाङा बायगोन ना जाबाय थानांगौआ मोनजाबायबो एसे बुरजानो 6 बोथि 7 बोथि जाबाय राबायदि सानदोंमोन आङो रायाखै राबायदां जोलै दोनसै जायगायाव नुसनलायबावा खेबजोलाय हनै बिसिबा बुरजा मोनबावबायसो नै बिबारा नायदो नै साइज साइज बिबारा नै इन्टारेस्टनो बेफोर बिबारानो जोंना जायगा गुसेबावनो थानाय नालाय नङाबा बिराद गिदिर गिदिर गोलाव गोलाव थायोना
नै लोगोफोर बुरजा मोनथारबाय ओमफ्राय आलु दरसे दरनै होनानै ना गोरान होनोसै ओमफ्राय आराम बाथोन दोन सिदोब दोब जानोसै आरो बाय